आखल गैयै। ओइ आखल गैयै गथ', लासिं सिं गावखौनो फुवासे सानखोना माखो हो? बेबायदि मुसुर गोदाव मुसुर गोदाव आथिं थिखोदाव थिखोदाव जिरायबाय थानो? मुसुरनायाबो दाय जायो होमबा? मानसिया जेखौनो रोङो बेखौनो बाहायनांगौ। बेनिखायनो आं मुसुरनो रोङो, आं बाहायदों आरो माथो जाखो? मुसुरनायालाय माथो गाज्रि खोथा जाखोनो? मानसिनियाव मोनसे लिमिटआ थानांगौ, मिथिगौना नोङो हो? मानसिनाव मोनसे लिमिट होननाया थानांगौ। मानसिया बे लिमिट बायदि सोलिनो रोङाब्लानो समयसाफोरा जायो मानसिनियाव। जेरै नोंनियाव समयसा जागासिनो, बेफोर समयसा जायो मानसिनाव लिमिट गैयाब्ला। बेनिखायनो मानसिया जानायनि मोनसे लिमिट, उन्दुनायनि मोनसे लिमिट, खिनाय हासुनाय, गाबनाय रंजानाय, दामनाय देनाय, मोसानाय खननाय, मुसुरनाय गासैनिबो मोनसे लिमिट थानांगौ, मिथिगौ नोङो? बेबायदिनो बेयाव बिखुनजोनि न'आव सियार आथिं थिखोदाव थिखोदाव मुसुरबाय थायोमोन नोङो। मान गैया, सनमान गैया। बेवाइ दं, बिजावजालि दङ, बिहाव बिखुनजो दङ, गावनि फुवा दङ, बेबायदिनो खुन्थाफोराव आथिं थिखोदाव थिखोदाव ग मुसुरबाय थायामोन नोङो। एखे फिथिगर हंला हंलि नुजाबाय थानाय, दख'ना फैला फैलि जाना थालायनाय ग मुसुरदाबाय थायोमोन बियो। बेनिखायनोसो साला जाथो जाथो रेकर्डफोरखौ खोनाफैबाय थायो आङो। बेलाय आंनि गोदोनिफ्रायनो सर' दंखायो माथो। गोदोनि सर' दंखायो होननानै नों गोदोनि सर'खौनो दाबो गारनो हायाखै। गोदो नों उन्दैमोन, दायो नों उन्दै जानानै दङ नामा हो? गोदोनि खोथाखौ लानानै थुलुंगा होबाय थानो मा एसे गरायथाव जायै लाथाव जायै जाखो नोंनि आखलफोरालाय? हाबाब हाय फिसा, हाबाब हाबाब। नोंनि आखलखौ जुदि नों सोलायनो रोङाब्ला, आंखौ बारे बारे बेबायदि लाजि फोनांबाय थायोब्ला, नाय नों फिसा, आंखौ नाय, गोथाङैनो गोथै थैना थांगोन आङो। बिहाव बिखुनजोनि न'आव मोजां फुवाजों मिलायना जानो रोङा रोङा, न'आवबो बेबायदि दुं दाखाल। अबे जोनोम मोनजाखो नोङो बेबायदि उन्दु उन्दु आराम आराम? मालाय बिमाफोरबायदि नङा आं, मालाय बिमाफोरबायदि नङा। फिसाजो सासेल' होननानै थाम्फै अरसे मोस्रोम अरसे सिला खेबनानै लांसै लांसै बेबायदि खालामा आङो। थां थां, जल्दि थां, गोख्रै ओंखार, आथिङा जल्दि सियारनिफ्राय बोख्लाय, जल्दि हासिबा हमहैथां। मोसौ बोरमाफ्रा खास्रांहैथां, जल्दि खास्रांहैथां, खास्रांहैथां। नोंनि बे सानफ्रोमबो आथिं हेबै हेबै बेबायदि मोनजाबाय थाया नोङो। गोबोरखिफ्रा थां जल्दि, खादायाव थिखोनानै ओइ बहल जिंखा गायनाया बेयाव हैथां। थां थां, जल्दि थां। दाउ गन्द्राफ्रा सिबहैथां। आरो बे बोरमा खि, अमा खि मा मा दङ गहालिफ्राव, गासिखौबो साफा खालामस्रां। थां थां। आरो जल्दि ओंखाम ओंख्रिफ्राबो सं लोगो लोगोनो, जल्दि होनखादों, जल्दि जाव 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 जाव। अ आरो खोनासं, गामियाव फाखसे गिदिंना फैनि आं। फैखांनायनि उनाव जुदि आं थोनाय खामानिफोरखौ क्लियार मावनाय नुवा आङो, नों खोनाबाय था। मैया हिनजावफ्रा बेसेबां बुदोंमोन, बेनिख्रुइ बाबा बुगोन आङो। लाजिनाय मोनबाय आंखौ, लाजिनाय मोनबाय आं। बाल बायदिसै बिमायाबो गोबोरखि गारनो थिनदों आंखौहाय। आयु, गोबोरखियाथ' मानसिनि खि बायदि गोथां मोनामथारो। आरो गोबोरखिखौथ' माथो आखाइजोंसो ओरै थिखोनानै गारोदां माथो। गोबोरखिया आसुगुरफोराव हाबना थाबालाय खम मोनामगोन बे आखाइया, ओंखामखौनो जानो हानाय नङा माथो आङो। आरो मोसौ बोरमा खास्रांनो होदों, दाउ गन्द्रा, अमा गन्द्रा, बोरमा गन्द्रा सिबनांगौ। हासिबखौनो दांफेरा आङो। बेयाव बिखुनजोनि न'आवनोबा हासिबखौनो दाङामोन आं। बाल बायदि आखाइफ्रानो माथो लहा बायदि गोरा जाजोबगोन। मावथ्रा माथोहाय आङो। नों गामि बेरायहैनो हादों, आं न'आव खामानि मावनांगौ। नायबाय था, आंबो बेरायहैनोसैसो। आंनि जिरख'नाय फिसा हिनजाव, गाननाय जोमनाय बारा दाबि दे। मानो आफा? आंनोथ' आंनि लुबैनायफोरखौ होजोबखानांगोन नोङो, आंथ' मिथिखाया। हाबाब फिसा, बिदिजोंलाय बोरै जानांगौ? फैसायानो एसेल'थार। नोङो जुदि लाजोबोबालाय नोंनि मामायालाय माखौथो गाननांगौ जोमनांगौ? नोंनि मामानोबो होनांगौ ना। आं जेबो मिथिया। बोसोराव खनसे बैसागु फैनायावनो फिसाजोनो होनो हाया नामा? फिसाजो सासेनोल'नो? आं मिथिया। अ नङा माथो, बैसागु सफैबायथ' आरो नै। आयु, बैसागुआनो सफैलाय लांबाय, आंहा खबरानो गैया। मालाय मानसिफोरा बजाराव थांसोदों, बे बजाराव आथिं होनोनो जायगा गैलायै जादों बे। आंहालाय बैसागु नांदोंना नाङाखै? बैसागु बैसागु माबायदि नाङोमोनथाय? आं बावगारबायहाय बैसागुखौनो माबायदि नाङोमोनथाय। बैसागु बैसागु आंहालाय बैसागु बैसागु नांदोंना नाङाखै? र'लाय र', आखाइयाव खेबना नायनि आं, बैसागु बैसागु नांदोंना नाङाखै आंहा। आदै, खेबना नायबाय माथो, मोदोमासो साबाय। गैयाथ', बैसागु बैसागु नांथाराखै माथो। अ मालाय बैसागुआ गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, बेरायनाय, मोसानाय बेबायदिजोंसो जायो। आंहालाय मासै? गैला आंहा, गैला बैसागु थैसागु गैला आंहा। मानसिफोरजों बुजायै बुजायै मोदोमफ्रानो अबस्था गैला। आंलाय माबायदि बैसागु मानिबावनो? बैसागुनि मुङाव ना दख'ना गांसे गोदान, ना फालि गांसे गोदान, ना गोजा फुथा, ना लिपस्टिक, ना खाजोल आइब्रु, जेबो गैला। बैसागुनि नामाव दख'ना गोदानखौथ' बादानो होना जोमैया। थानोनो न'आनो गदानो गैला आरो बैसागु मा जाबावगोन? हौवायाबो बहा गोमाहैखो? आंनि हौवायाबो गैलानो ना बिहाव बिखुनजोनि न' दंबावो आंहा ना आं गावनि आंगो बिमानि न' दंबावो, दंबाबो गैजोबला आंहा जेबो। बिहाव बिखुनजोनि न'आवबो लाखिजायासै लाखिजायासै, बिमा बिफानि न'आव फैबाय, बिमा बिफायाबो गलाम बायदिसो बाहायनानै जानो नागिरो फिसाजोखौनो, माबा गोबोरखि गारनो, माबा दाउ गन्द्रा सिबनो, माबा ओंखाम ओंख्रि संनो, फानलु बाथोन देनो। आयु, फाग्लि जासिगोन बायदिसो मोनबाय दे आं गावखौनो। आं फाग्लि जायाब्लाबो बोसोरथामल'सो थासिगोन बायदि मोनबाय आङो, थैखासिगोन बायदि मोनबाय आं। आयु, मा जाबावगोन? आयु, आंनि आयुखौ एसे सुंनाय बायदि मोनबाय आङो। खुब बोसोरथाम नङाबा बोसोरब्रैल' थासिगोन आं, थैथारसिगोन बेयावनो। नै आगै दाउखा, बजारावथ' मानसिफोरा बिराद भिर जाखागोन, बेनिखायनो मोनसे दुखानावनो नाय, बेयावनो लाखा दे आगै, लाला लेले खालामबाय थानो नाङा। आयु, मालाय बिसोरहाबो थांसिगोनदां बजाराव। आयु जोमै, मा जाखो नोंलाय? मा लामायाव जदाम ब्लेना थालाबायखो? जेबो जायाखैहाय, आंहा सर' दंखायो बिदिनो। बैसागु बैसागुनि समाव, मागो मागोनि समाव, बरदिन बरदिननि समाव बेबायदिनो आं लामायाव जिरायबाय थाखायो। मानोबा रायलायदोंथाय बेजों, नायनोनो बायो आं बेखौ। मानोथो जिरायो? माने मानसिफोरा गानै जोमै गानै जोमै बजाराव थांसैना, बेफोरखौनो नायनो मोजां मोनो आं। हाब जोमै, ओमफ्राय नोंहा मोखाङालाय मा सोरजोंबा सौजानाय बायदि गोसोम जानानै थाजोबखो? माबाहाय, आं हराव सिमां नुदोंमोन आरोना, ओमफ्राय बेयावनो सिमाङावहाय आङो सासे मानसिजों बिराद खमलायबाय थादोंमोन आरो, बेयाव आं खमलायनो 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 गोलैदों बिसनानिफ्रायनो, बिनिखायनो गोसोम जाना दङ। दे जोंहा देरि जाबाय, बेसेबां सोरखौ थगायबावनो, बहा बिसनानिफ्राय गोलैनो, मानसिफोरजों बुजानानै सौजानानै गोसोम जानायालाय। आयु, मालाय जमा जमा दख'ना लायनो थांसोबायहाय बैसागुनि। हनै हनै सासे लामा गेजेरावनो दङ दै, नुयै बायदि थाबायखा, रावबो माथो दाहो। आयु, मालाय सोरांस्रि इसा आइमोनाबो बजाराव दख'ना लायनोसै नामा? आबै आबै, नों मामानो दख'ना गांबेसे होगोन होनदोंमोनलाय? गांबा। ओमफ्राय आंनो नों मा मा होगोन होनदोंमोन? दख'ना गांबा सोरांस्रिनो? सिरिथा, मा बारा बारा बुंदों नोंलाय? मामा, नों मिथिया आं मादैखौ मेगन साहोदों। दे गोख्रै फैदो, दा मानसिफ्रासो मोजां मोजांखौ लाना थांजोब गलायगोन। जोंहासो बजाराव दख'ना गोदान लायनोसै, मामानो आबैया दख'ना दसखान होगोननो। द द द द द द द दख'ना आया सोरांस्रिनो द द दस दसखान दख'ना होगोन। आयु, मालायफोरा बैसागुनि दख'ना दसखान दसखान लायनो थांबाय, आंहालाय मानसिफोरजों बुजानानै लामा गेजेरनि बिबायारि जानांबाय। देग्लायनि बैसागुआव रावबो सासेजों नुजाया आङो, मालायफोरा मेकआप दामि दामि फुननानै मोसाथिंगोन न'खर न'खर, आंहालाय बे बुजानानै मोखां दादुरिरिखौ सोरनो खोन्थानो? बेनिखायनो आं मोनसे खामानिसो मावनोसै, न' सिङाव थाखोमाबाबोलाय मानसिफोराथ' हाबना नायथारगोन ना, बेनिखायनो बे बैसागुनि दिनावहाय आं मोनसे हाखर गिदिर जावनानै बेयावनो हाबना थानोसै। ओइ जाबायलै, ओइ बे हनै हनै जोंजों बुजानाय जोमैया नङा बे? नंगौ दा? गैला गैला, बियो गैला, फाग्लि जासिगोन, जायजोंनो मोनजोंनो बुजादलाबायनानै गैला बियो, जाम्बि जासिगोन, फाग्लि जासिगोन, लामा लामा खारदिंग्रासो जासिगोन बियो। आंहाथ' दाखालि बुनोनो थोथारासैहाय। आंहाबोसो दा थोनाय बायदि मोनासै आं। ओइ आदामजारि, इसोरलाय मानो फैबावखोहाय? माहाय दाखालि बुनाया थोआसै नामा? आरो बुनो फैबावबाय नामाथो? बुनो फैनाय बायदि नुदों नामा? बुला बुला, नोंखौलाय मानोथो बुबावनांगौ? दाय मावब्लासो बुयो जोङो, आरो जों दाय मावग्रा मानसिफोरखौ नागारखायाबो। हरलाय हरलाय, बुबावनांगौबालाय बुनि आङो। आयु, हारा स्राव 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 बुबा आथिं आखायासो साजोबो। दाखालि जोनायफ्रा आंहासो उल्था आथिङानो सादों, मोदोमानो गैया, हारा गोजा खलथेथेंखाहाय। गावलाय खुब बालोदो, मैदेर बायदि मोनाखै बे गावखौनो। जोमै जोमै, दाखालि थाव थाव सोबाजानाय, जोजानाय, सौजानाय, खानाय बोबस्तिं जानायफोरा गोथावमोन नामा? थां नोंसोरो बबेयाव थांनो फैदों? गाबागाव गाबागाव लामायाव थां, जंखायबाय थानाङा आंखौ। ओरैनो आंहा खर'आ गाज्रिखा, खर'आ खामानि होआखै। मालायफोरा मालाय बजार थांसोदों, बैसागुनि गोदान गोदान दख'ना लायनो थांदों, साला गावसोरनो आंखौ बुनानै नुवाखै नोंसोरो मोखांफोरखौ मारै खालामनानै होखो? नोंसोरनि थाखायनो ना आंहा दिनै हुवा दङ ना बिमा बिफा दङ ना मा दं ना बैसागुखौनो मोजां सान्थि जानो हाबावगोन ना दख'ना गांसेखौनो मोनबावगोन आं। था जाम्बि नोङो गाज्रि नालाय नों मानसियानो, बेनिखायनो नोंहा गासिबो फैमाल जाजोबो। नै जोंहा दख'ना लायबावनोसैसो। फैदोहाय थांनोसै, बिजों रायलायबाय थाबा जोंहासो दा दख'ना मोजांखौनो मोननाय नङा। हाबाब मालाय गासिबो दख'ना लायजोब्बाय, गासैबो दख'ना लायजोब्बाय, आंल' हारसिं मा जाथारखो? दुखु गोनां जिउहा रावबो आंगो गैया, बेखौ आंदि मिथिबाय। दुखु गोनां जिउजों रावबो साथि फैया, बेखौ आंदि बुजिबाय। मा जाबावगोन देग्लायनि बैसागुआवलाय आंहा दख'ना गांसेबो मोनमारला। जायजों माइजों बुजाना मोखाङाबो अबस्था गैला खामब्रें जाबाय। मानोथो लांला गसाइ नों आंखौ, मानोथो दोनबाय थाखो, आं थांना थानो गोसो गैथारला। आयै सोर जाखो फा? जुमायसो लोंनानैसो गोलैखो ना खर' गिदिंनानैसो गोलैखो जाखो बेसेरा? आबै, ओइ आबै। आबै? आंखौ आबै होनदों? सोर आंखौ आबै होनदों? आं बुरै नङा। सेंग्रा मानसि जाखो ना बोराय मानसि जाखो? माखौथो हाजौ जेवसो मिनिखो आंखौ नुनानै? हेलौ हेलौ आइ मिस्टार। सिख्ला थारसो माथो, आंलाय बुरैसो सानदोंमोन। हा मानोथो सिख्ला मानसियानो जौ लोंनानै गोलैलाबायनाय जानांगौ जाखो? ओमफ्राय नेना नोंलाय आयथा सेंग्रा जाखो ना हिनजाव गोनां हुवा जाखो? सेंग्रासोलै सेंग्रासो, सेंग्रासो आं दाबो सेंग्रासो। सेंग्रा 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 आं गलिबाय नोजोर नांबाय नोंनि अननायनि फाखनाव आं गलिबाय। बा दामा मोजां गानबो खननो रोङो माथो नोङो। सेंग्रा होननायखाय मानोथो फिदिं फिदां बुंबाय थाबावनो, बेनिखायनो आङो थोंजोङैनो गानखौनो खननानै होखाबाय। दाबानो मा बुजिखो? बैसागुआव दख'ना गोदान नांला आंनो, आंनो हौवासो नांगौ।